Bakal boleh pin boleh aldan na. Langsung umani mesin sih. Nung dia dah kisah di bawah sana. Hello everyone, welcome back to my YouTube channel. Nangtangwan ko ada fin capsa bawangi godan video hai boyko bagus segala bore hona thabai नै दिनै लोगोफोर फैदों जोंनावहाय ओमफ्राय रिल्स खालामदों होननानै फैदों आरो लोगोआ गुवाहाटीयावबो थायो नालाय ओमफ्राय एकदम मेख्ला बेबस्था खालामनानै जोङो मेख्ला गाननानै मोनसे रिल्स खालामनो नागिरदों ट्रेन्डिं रिल्स हारसानि एसामिसनि नोंथांमोना बुंहरलायगोन बर' हिन्जाव जानानै मानो सारि गाननांगौ माबा गाननांगौ मेख्ला गाननांगौ होननानै खायफा थायोना एकदम uneducated फ्रा कमेन्ट हरग्रा आं नुयो साफा सानै दंथारो ओरैबायदि गाज्रि कमेन्ट हरो ओमफ्राय दा नै लोगोआबो प्रेक्टिस खालामगासिनो दा बियो प्रेक्टिस खालामखांबाथाय जोंबो आराम्भ खालामसै शुट खालामनाया स' नायलांदो नोंथांमोना दिनैनि भिडिअखौ नै गाइस आंना दा मोनसे जोब्बाय क्लिपा ओमफ्राय लोगोजों आंजों मोनसे दंबावो जोङो दिनैहाय सारि गाननानै रिल्स खालामदों मानो खालामदों बुङोब्ला मोनसे मा गानमोनलाय बियो हारसानिया बावला लागिब मोनसे ट्रेनिं फैदों नालाय हारसा गाननि ओमफ्राय बिनि करिय'ग्राफिया ओरैबायदि मोजां खालामदों स' थानो हायियाव जोङो सारि बेबस्था खालामनानै सारिथ' नङा मेख्ला बेबस्था खालामनानै जोङो भिडिअ खालामबाय आरोना आंना दा जोब्बाय मोनसे ओमफ्राय आंनि लोगोजों आंजों मोनसे दंबावो ओमफ्राय लोगोसे बिनानाव दं एसे खालामगासिनोलाय ओमफ्राय लोगोनि लोगो दङ एलाय दा जोबाखै जों खालामग्रोनोसै बिदिबा नोंथांमोनखौ लोगो मोनफिनगासिनो भिडिअनि गेजेरजों नुवाखै गावखौ सानसे भिडिअजों होनलागासिनो ओरैबायदि फेस नुदों आंनिखौ मालाय गोबां उनावहायखौ लोगो मोनदोंना फुंजोब्बाय आङो फुंजोब्बाय सिबाय बेसा माबायावनो गुवाहाटीयाव थायो बिनानाव गुवाहाटीयाव थायो बेबो गुवाहाटीयाव थायो गुवाहाटी खालामजोब्बाय मालाय फरायनो थाखाय देनांहाय साख्रि मोनबा सोना होबानो जाबाय आंखौ लाइ माबानि फरायनो मा फरायदोंमोनलाय मा फरायदोंमोन नोङो फार्मासि मालाय साइलेन्ट माबा साइलेन्ट होनोलै आंहा लाइसेन्सखौ साइलेन्ट नो आंना लाइसेन्स मोनगोन ना बियो बे लाइसेन्सआवहाय फार्मासियाव आंखौ दोन उनावहाय साख्रि मोनाबा आङो सानैजों होगोन जा उनावहाय आं सानैजों होगोनानै आं उनावहाय साख्रि मोनबा इगनोल' खालाम आं दख'ना बिजनेस खालामसिगोन ओरैबादि बेसरा माबाया हस्टेलावनो दावदैखौ दैथाम जायोनो आदे लोगो सासे दंबावो नैलै नों दुलुमनि हाय करि दिया बिहा मालाय बिए जोब्बाय तुम्हारा ग्रेजुएशन कमप्लीट होला बिना जोब्बाय ओमफ्राय जोंहा नै मासा मोजां ओइ नङा नों देनाखै साख्रि मा होसोना ओरैबादि फुंबाय बियो नै बेहा दिनै मालाय गामिनि सिख्ला जादों ओमफ्राय आंहा नै आंखौ टाउननि माबा मेख्ला आदि हमनो हालाखै आं टाउननि मेख्ला गानहोदों आंखौ स' नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय दे भिडिअखौ जोबजासिम नै गाइस दा जोङो भिडिअ शुट खालामखांबाय ओमफ्राय लोगोफ्राबो थांजोब्बाय ओमफ्राय दा आङो ओंख्रि हायना लानोसै नै ओंख्रियानो जाहैबाय लावजों अमानि मेजेमजों एकदमबारे गोथावखानै एसे हायना लानोसै लावखौबो लावा गोदै खोमाहाय मोनायाव जानो दोनसै एसे संबाय थानोबो बायोना ओमफ्राय बेखौ एसे लानोसै मोदोमखौ आं बारा मेजेम जानो हाया दा जानो हासिनबाय आरो गोदोहाय जानो हासिनामोन जाबाय दे खौसो जानांगौ दा के गाइस आं जाग्रोसै बिदिब्ला ओमफ्राय नोंथांमोनखौ लोगो मोनफिनगासिनो दे नै दिनैसो आंहा बैग्रिनि महर नुदों माने जानो होनबाय थायो गोसोआ ओमफ्राय खुगाया मोनजाया बिदि जानानै दंमोन आंना माने मानसिफोरनि स्टेटासफ्राव नुयो बिराद गोथाव लगायनाय जानाय सोरबा सरस्वती फुजानि सिगां जादों सोरबा सरस्वती फुजा बायनानै जादों होनबाबो मोनजाया आंहा दिनैसो नै बैग्रिनि महर नुबाय आङो गोथाव लगायना जाखाबाय आं ओमफ्राय माने सासे आब'नि अननायाव मोनजाबाय आरो माने बेबो स्टेटास होदोंमोन नालाय ओमफ्राय आङो आयै जानो लुगैबाय होनबाय आरो आंखौ ओमफ्राय आब'आबो जासिहरबाय नालाय ओंखायनो आब'आ लाबोना फैबाय आरो खाथिबो जाखायोना ओंखायनो ओमफ्राय आयै मोननाय लोगो लोगोनो संख्रि बानलु दुन्दिया सामब्राम गुफुर सिफ्लेनानै जाबाय आङो बिराद गोथाव स' नायलांदो नोंथांमोनाबो आं जानायखौ जोंना जानाया नन स्टपसो गाइस दे गाज्रि मोननाङा एकदम नै मिमि थिमि कफि थफि सामब्राम थामब्राम लगायनानै जालायबाय जोङो ओमफ्राय बिदि जाबाथाय एकदम हस्टेलखौ गोसोखाङो आङो हस्टेलावसो जायोमोन नालाय ज' हिन्जावखौ लगायनानै ओरैनो हस्टेलखौ गोसोखाङो नोंथांमोनाबो सोर बिदि जायोमोन हस्टेलाव खिथाहरलाय आंनो कमेन्ट बक्सआवहाय much later
नांगौ बुटआ गोदोनि नामा बुट बे खासा बुटआ औ दंखायो एसेल' बे बाहायगोन दागोनलै नाङा मोजां फ्रेशखौ लाबोगोन एसे बेसेनि हरनांगौ नों लिरना दोनखा बुट दङ ओमफ्राय ओमफ्राय बेखौ फिसा पेकेटखौ ना 5 थाखा ओमफ्राय बाटासा थाइबानि ओमफ्राय बुट 10 थाखानि ओमफ्राय ग्रेप्स ओमफ्राय आपेल शेरी आपेल ओमफ्राय ऑरेंज पिग्री नांगौ ऑरेंज औ नांगौ ऑरेंज ओमफ्राय पिग्री नांगौ ना नांगौ बैग्रि गैयाबाबो जागोन ओमफ्राय फिथाइया मा दंमोनलाय फिथाइया जिखुनु मोनबा जाबानो जायो बेनाना ग्रेप्स आपेल ऑरेंज मोनसे मोनबा जाबाय दाखौ लायो मिक्सार मोनसे दङ माबा 5 थाखानि पेकेटनि औ बाहाय दं बेखौ होबाथ' नांला जेबो हिसाबै जाबाय थेवबो होदो दे बुट दा नै बेखौ लाबोजोबनांगौ मा दङ बुट दङ ओमफ्राय मा होनलाय थालिर बानाना दङ ओमफ्राय बाटास दङ ग्रेप्स दङ चेरी दङ आपेल दङ ऑरेंज दं ओमफ्राय मिक्सचार दं मोनसे मिक्सचार मोनखायो बेखौ लाबोफानांगौ ओमफ्राय मा माचेस औ ओमफ्राय अवेल थाव ओमफ्राय धुप खाथि न'आव दंखायो तीन गुलाल डालता ना आंनि फा बुरजा लांनो हायालै फाखौ आं जोङो माबाखौ जोङो 700 800नि गानखौ जेब्लायबो बयथिबो एफा बुरजा लांनो हायाना आरो बे गानखौ जेब्लाबो इउज जाबाय थायाना नङा आं लांथ'वा नायनो गोसो आंनियावहाय बेखौ नायना फैफिनगोन आं गोथां गानगोन नामा मन्दिराव खालि फुजासोना बेखौ फसायदोंमोन आङो बेथ' गैला बेसेबांबो बोसोर थांबाय बे माबाया दे लादो माखौ लायो नोंबो बिदिफोरखौ लानोसै थांबाय आं दख'नाजों गोजौ नांबाथाय मोनजाबाय এইটো লোৱা না মই ল'ম দেখাই দিছ তোৰ দামটা আমাৰ কিনা টাকা তো দেখে পড়ে দামটা বেশি দিবা কাকু মই জানো না এখানে নাকি দেখে গেলাম একটা হাওয়াই স্যান্ডেল এখানে দিও কাকু আমি শোনা জানা মানছি জানো দেখাই দেখ সুন্দর গরম লাগিছে কাকু আমরা বেকো আনছি এক্সারসাইজ ডাঙৰ নাই না এইটো কাকু ডাঙৰ লাগে দে এইটোৱে হ'ব এই বেকো লাদিলে ফালি নাই বেকো লাদিলে নহয় নে ফুলা দেন নে Baby card juga. Kasih. Yang mau kan nanggo? Itu gimana boy itu? Itu 10-20 tahun. Ilang ko ha. Deo deh. Gua sama deh. Pas saya picture. Iya, sudah. Apa dia? Ini kita lagi. Apa lagi ada jangan sa. Kita din 36. Dito na? Oh. Gusto apa?
Cô tạm xin đang post của thập nè. Con đàn đây sẽ thập. Chọn mình ra là sẽ đi ra ngay bên này. Thằng vào tới đây gì không?